गिलास दे आलारि लासै आदै जोबोद दुखु मोनथारबाय नामा देला जोब्बाय मा खालामसै आदै गासिबो र'आलाय आखाइ मानि देला जोब्बायलै सोर दे सिखारदो आलारि दे लासै दे लाबोग्रोदो बेखौ दानो नांग्रोथारगौ दे गोबाव दा खालाम इमारजेन्सि आदा आरो बाजै नोंसोर मिथियाखै माखौ आलारि फिसाया एक्सिडेन्ट जानानै मेडिकेलाव दंहैयोनो मा बिदिब्ला फंबाय नों बारा गोबाव दाख्लाम आबैनो बाइकखौ लानानै नों सिगां थांग्रोदो दे आदा बेफोरबादि
सोरां नोंनिफ्राय जानगारनायनि थाखाय आंखौ निमाहा हो बावबायना आदा मानोथो गसंबाय थाखो जिरायदो ना बेनो जाबाय गोसोनि बेराम जेरै अनजालुआ अनजालिखौ लोगो मोनाब्ला अनजालिया अनजालुखौ सेराव लोगो मोनाब्ला बेफोरबादिनो आद्रा आद्रा मोनो आलारि थ' थांलायदों हाब बबाव थांखोलै हेइ सोरखौ बुंदों नोंखौनो बुंदों खावब्लिद नाम मोजां मोदाय लोगो मोननाय बै आंनि साजा थेमे लाबो मुं गैया मा गैया मानसिखौ ओइ ओइ बुंब्लानो बुजिबायो नो हिनजाव बायदिसो मोनबाय खोमा ओइ ओइ बुंबाय थानो लाजिबानोथ' खाजि गोमायो जारौ सना माइनाव मोदाय लोगो मोननाय सादा एसे नादोरा थै खामानि दं आंहा मा खामानि मैगं हानांगौ मा मैगं जोगोनार जोगोनार बेवहायनो लानानै फैदोब्रा सानैजों बिसि फिसाय बायदि स्रें जिरायनानै रायलायबाय थादिनि हाथारलाहां बिखौ गोसोआनो जाथारलालै आंहा माबा नोंखौ नुवाबानो मेगनखौनो खाना जानाय बायदिसो मोनथारसै आं फाग्ला बायदि बेनिखायनोथ' धल फेम्फाया जगार खालामखादो दल फेम्फाखौथ' जगार खालामनो हागौमोन र' नाथाय दामग्रा जायगाखौसो जगार खालामनो हायाखै हा गैया हु गैया न' गैया बां गैया बेफोरबायदि हौवायासो हिनजावफोरनि क्लाब क्लाब ओहो न' बां गैयाबाखि हिनजाव मोना नामा निखावरिया हौवा नङा नामा हौवाब्लालाय माखोथो गिखो गिनायाथ' गियाखैलै सानदोंमोनसो माबालै जिरख'नाय बै हग्राजुलि हादानाव सानैबो खारलांनानै रायजो जाहैनाया साबसिन जासिगोन नामा हाबाखौलाय मा सानदों नोंलाय हाबाया थांबा ट्रेन सायावनो जागोन ट्रेन सायाव औ ट्रेन सायाव माखौ मिनिखो मिनियाब्लालाय माथो खालामनांगौ जाखो एसे मोजां गोसोआव गोनां खोथा बुंनानै ट्रेन सायाव हाबा जानाय खोथाखौ बुंब्ला हा सोरबाखि मिनियाबालासिनो थानो हायो नों मा मिथिगौ आंनि केपासिटिखौलाय मा रायजो राजा नांलायगौ हाबा जानायावलाय मनियारि गलानिफ्राय थाइथाम आथोना होनानै सिन्दुर थेमासे बायबानो जानायखौलाय बुंनायावथ' गोरलै हौवा खामानियासो माब्ला फाग्ला फाग्ला बुंबाय थायो नोंखौ
नोंखौ देगोन आं नोंखौ देगोन आं रागा ओमफ्राय नामा नोंखौ नोंखौ साला बहा खारगोन नोंलाय आयै बहा खारगोन नोंलाय थै